मोनसे समाव आलादा रायजो दाबिनानै आखायाव हाथियार लाना बिग्रायारि आफाद बिएलटिनि गोख्रों सोद्रोमा महरै खामानि मावनाय बिस्ति बसुमतारिया गोबाव समनिफ्रायनो गोब्राब बेरामाव गोग्लैबोनानै दिनै बे बुहुमनिफ्राय अरायनि थाखाय जायखारलांबाय। रुंसारि बिस्ति बसुमतारिया क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि टेङाइगाव गामिनि थागिबिमोन। बिथांनि रुंसारि जानायाव ओनसोलनि सुबुंफोरजों लोगोसे मोनसे समनि बिएलटि आफादनि बिथांनि लोगोफोराबो गोथौयै दुखु मोननाय फोरमायो। नैबे मा होनो अल बडि चेकआप खालामनो होननानै डाक्टारजों रायलायनायाव थाखा फैसाबो मेनेज जाबायमोन। ओमफ्राय बेनिफ्राय दसे उननिफ्रायनो मानसिया गोमानाय जाहैबाय आरो। मैया लाबोदोंना? मैयाहाय बिदिनो 8थासोआव हरनि 8थासोआव लाबोनाय जादों आरो न'आव। दा नोंथाङा जेन'बा बेजों एखे आफादाव मावबोनाय? एखे आफादनि जोङो एक्सपिरियेन्समोन। जयैनो मावबोदोंमोन, मोजाङै मावदोंमोन बिसोरो। औ लिडारफोरनि खोथा